निउसा गोजाम आरो बे निउसा थांनाय बोसोरनि जे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आन्चलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF को बुजाबुजिनि आधाराव खौसेयै लामा हान्थिलांनो हायो नामा बा बुजाबुजिनि आधाराव हाबा मावलांनो हायो नामा बर' हारिनि स्वार्थ आरो बिटिआरआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनो मोनसे कन्फिडेन्स होनानै बर' हारिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि आपिलमोन 2024 नि 2024 नि आरो बे गोजाम निउसखौ DY 365 बेखौ दामफिननानै होदों दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि जेबो एजेन्डा गैथ'वा बा जेबो थांखि गैथ'वा बेबायदि इनिशिएटिभबो गैया किन्तु जोङो कमन मोनसे डिउटी आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर होनानै जोङो आपिल खालामबाय थादों जे बोरैबा मोननै हान्जाजों खौसेयै लामा हान्थिनो हायो नामा दा बेयो बेसेबां बास्तब बेयो बेसेबां प्रेक्टिकेल जाहैगोन ना जाहैया बे मोननै दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि नेतृत्वआसो बिनि जि जाफुंसारनाय बा बेनि लामाखौ बिथांमोनासो थिक खालामगोन दा बेखायनो बे रिसेन्टलि जि निउस मोनसे ओंखारदों बेयो गोजाम निउस आरो एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आन्चलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखआव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया बे बाथ्राखौ आं फोरमायबाय आरो बे मोनसे गोजाम निउसमोन नाथाय जोङो लुबैयो जे बर' हारिया जों जेब्लायबो खौसे लामा हान्थिनांगौ खौसे हाबा मावलांनांगौ आरो हारिनि स्वार्थखौ नायनानै बड'फानि स्वार्थखौ नायनानै हारि दानायनि थाखाय जोंनि राजखान्थिया जाति दानायनि थाखाय जाहाथे पलिटिक्सआ जायो बेखौ नोजोर होनांगौ।